Hanya bro.
नोंसोरनि खिखौ एल' गय खावनाय खावलायजों लायजालिया नै सेंग्राफोर अलसिया नोंसोरनि गुंग्रा एल' साहा फुदुंनायखौ जों लायनो लिया नोंसोरनि गुंग्रा एल' साहा फुदुंनायखौ जों लायनो लिया नै सेंग्राफोर अलसिया नोंसोरनि गुंग्रा एल' साहा फुदुंनायखौ जों लायनो लिया नोंनो लायनो मुलुग संसार बिफा बाथौ बोराइ आफा नोंनो रां राशि नोंनो मैथाइ राशि नोंनो गोहो राशि देरहाग्रा बारि गंथाम नों आफा सासेनियानो फाना फानथाम बारि गंथाम नोंनो हानिगिरि बिष्णुथि हा दैनिगिरि दै खुंगिरि बारनिगिरि बार मोदाय साननिगिरि सान राजा अख्रांनिगिरि अख्रां राजा सोनाब सोनाब सा खोलानिगिरि मुलुगगिरिगिरि गेलेनायनिगिरि माहानिगिरि सोरजिगिरि खोनासं हाबासालिनि आफा बोराइ बाथौ थारैनो नों सोरगोआव दंबा सोरगोआव खोनासं फाथालाव दंबा फाथालाव खोनासं हादाननि जेबो जिनि जायगायाव दङब्ला अननानै दिनैनि बे 2023 बोसोर गोदाननि दिनै मार्च दाननि दिनै 9 खालार बैथि फागुन दाननि दिनै 24 खालार बे बिस्तिबार सानाव रादाय खानाय बायदि दिनैनि बे गोथार सानाव नों आफा हाबासानि बाथौ बिदाबाव गिबियावनो गोथार लाइजौनि फज'नायाव गय जरा फाथै जरा होना नोंनिनो सोरजिनाय गाज्रि प्रसाद फिथाइ सामथाइ गोदै गोदाव फज'नायाव लाइखार फज'नायाव आलारि बाथि फज'नानै लोगोसे आफा बोराइ बाथौखौ सिबिनाय लोगोसेनो हाबासालि बोराइ बाथौखौ सिबिनाय लोगोसेनो बा राजा माइनाव बोराइ माइनाव बुरै दै खुंग्रि फज'नायाव आं दिनै गिबियावनो हाबा आसाननि मुङै रायथिनो नागिरदों हे आफा बोराइ बाथौ दिनैनि बे गोथार सानाव हाबासालिनि बाथौ बिदाबाव
बावनाय थिनाय गेना गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आङो आफा बोराइ बाथौनि सेराव निमाहा बिनाय जाबाय लोगोसे दिनैनि बे हाबा सरकाराथिनि थाखाय गिबियावनो आफा इसोर सोरजिनां हाबासालिनि बोराइ बाथौनि बाथौ बिजाबाव गोरबोनि अननाय आरो फोथायनायखौ बिबार बावग्रोनाय जाबाय दहाय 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 नोंसोरनि जिखौ एल' गय खावनायखौलाय जोंलाय जालिया नै सेंग्राफोर अलसिया नोंसोरनि गुंग्रा एल' साहा फुदुंनायखौ जोंलाय लोंलिया नोंसोरनि गुंग्रा एल' साहा फुदुंनायखौ जोंलाय लोंलिया गोदान आलासि महरै लेंहरनानै नुजाथिफैनो हानाय मानिजाथाव सिबिजाथाव खुलुमजाथाव मानव गेदेर गियानि गुनि मान गोनां नोंथांमोन दिनैनि बे बाक्सा जिल्ला बोरिमाखा बियाबनि सिङाव थानाय 2 नं बालिपारा गामिनि बे हाबासालियाव नखरनि भागि गियाथि आलासि गुबुन गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय आबौ आबै आयं आयंजो आइफोर आफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावमोन नै दिनैनि बे हिन्जाव गोदानखौ लाबोखाना दोनखानाय लेखा दिनै हिन्जाव गोदानखौ रायजो राजाखौ लाबोनानै दिनै बे बाक्सा जिल्ला बरबरि बियाबनि सिङाव थानाय बरमसालि गामिनि आबै आबौ आयं आयंजो दादै मादै बिदा फंबाय बिब' बिनानावमोन रायजो राजाखौ लानानै मोननै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि रुजु रुमु आलो गोजोन गोसो खुसियै जुलि होनानै बरायनानै आलो गोजोनै बोराइ बाथौनि सेराव आरो हाबासालिनि बोराइ बाथौ बिदाबाव फज'फैना हौवा गोदाननि आगदा आखाइजों हिन्जाव गोदाननि आखाइयाव सिन्दुर खाफालाव सिन्दुरनि फोथा 2 लाहोनानै गथायनो फैनाय बे बाक्सा जिल्लानि बरबरि बियाबनि सिङाव थानाय बरमसालि गामिनि रायजो राजा नोंथांमोन दा नै दिनैनि बे गोथार जुलि समा नै फुंनिफ्राय थाङै 12 बाजि बारलायलांबाय नोंसोरनि जिखौ एल' गय खावनायखौलाय जोंलाय जालिया नै सेंग्राफोर अलसिया नोंसोरनि गुंग्रा एल' साहा फुदुंनायखौ जोंलाय लोंलिया नोंसोरनि गुंग्रा एल' साहा फुदुंनायखौ जोंलाय लोंलिया
Tuhai, apa sering ini? Berai, waduh, kunasum, berai, waduh, saki, dena, apa sering ini? Berai, waduh, saki, dena, warajaku, berimaka, biagni, sinu, tanai, nino, mengalipura, usuntarina, utainan, benar, naga berai, waduh, bisnisnya. Kecuali misalnya sengsara sahaja atau dari ini b dohai 네, 이 정도면 충분히 다 돼. 네, 구경을 하러 되나 냉장 봐. 친구래 가지고.
Dahannya Raja Razani sigaङाव फुजिदो लामा दखमानि बुंनाय दख'आफोर बारग'लायनायनि आरो बिदिनो खारफुला लालायनायनि दिनैहाय रायजो राजानि सिगाङाव माने दिन्थिखानाय जाबाय दुखुआबो नोंसोरो सानैबो Jangan juga mana kabri begitu. Jangan naik kabri begitu. Ini, nahor. Ayah. Kabri begitu. Isang kisang kali lagi tadi bukan. Kacau Pindah. Saya yang baik dah. Dah, tanya yang kalian ini pun.
여자배당아 분이 여자 거기 갔지 그게 아니시라 비타야 lại năm cái đó mà ra xe này kịp tới hả ra xe hả 괜찮지. 나이 비우나 간. kun 그런 나기 됐죠. 나던 바자 하고 다 감자 하는 자봐 타이마 이자는. 아버 질레라게 다지는 거 감자하나니 부자하네 이제. 아랍다리 바이 컨타이 나이. 다이가 버라버. 다이가 버라버 바이만 컨타이나. 지나가 지라. nhâm xin lỗi Bye.
DJ S.